जमदुवार बियाबाव गावनि देरहानायखौ रोखा होननानै फोरमायदों सरनजित बसुमतारिया। रायजो-राजाफोरा लोब लोब जोंनि दलाव फैदों। दा बे लोब लोब फैनाय खारनानो जाहैबाय थांनाय जे 2020 मायथाइनि मोनसे मोजां मोनसे सुक्तिखौ लानानै फैनायाव दा सान्ति जानायखाय रायजो-राजाफोरा जोंनि दलाव लोंहोर फैदों। बेनिखायनो जोंहा इजिलि बेबाराव जों उद्धार खालामनो हागोन। बुंनो थाङोब्लाथ' आंनि मथे बेबादि गैया, जों इउपिपिएल जों हागोन बादि गैया, किन्तु खाथियाव नांगाला थानो हागौ, किन्तु जोङो माबायानो इउपिपिएलआनो एखे जों 22-23 हाजार भटआव जोङो थागोन। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जमदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआ थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। इउपिपिएल दोलोनि बिजाथि सरनजित बसुमतारिखौ देरहासार खालामनो थाखाय जमदुवार बियाबनि गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों। बेबायदिनो दिनैबो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय 3 नं दावागुरि एबा गनाफारा गामिनि 150निबो गोबांसिन माइनरिटि हारिनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ सरनजित बसुमतारि बिथांजों लोगोसे एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि जमदुवार बियाबनि क'अर्डिनेटर धनेश राभा बिथांमोना बाहागो लानानै बरायनानै लायो। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि देरहासार जानायखौ दिनैनि सानावनो रोखासै होननानै बेबायदि फोरमायो। जयनिं हाबाफारि मोनसे गोजोननाय बाथ्रा नङा होमब्ला? जों इउपिपिएल दोलोनिफ्राय फैदों, नोंथांमोना मिथिगौ। आरो बे घनापारा 3 नम्बर दावागुरि ओनसोल, थारमाने माइनरिटि मुस्लिम ओनसोल, बिथांमोना जोंनि इउपिपिएल दलखौ मोजां मोननानै दिनै जोंजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना जगदान जाफैदों। दिनै गैयालाबो 150 जनसो जगदान जाबावदों। दा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आजावदों आरो बिथांमोना जोंखौनो हेफाजाब होगोन होननानै बुंदों। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो दा जों मोनसे न'खरनि जाबाय आरो बिथांमोना जेब्लायबो जोंखौनो हेफाजाब खालामगोन। बे ओनसोलनि मानसिफोरखौ बानजायनानैब्लाबो बिथांमोना जोंनि ट्रेक्टर दलावनो थागोन होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होनायखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद जासिबावदों। जमदुवार बियाबा गोबाव सम बिटिएफनि आखायाव दङ, बेखौ उद्धार खालामनो माबायदि खामानि? बे थांनाय समफोरनि बाथ्राफोरा नानान रखम बिसयफोरखौ लानानै जादों, नाथाय बेबाराव बे ओनसोलखौ जोङो सहजै उद्धार खालामनो हागोन। दा नोंथांमोना नुबाय जे रायजो राजाफोरा लोब लोब जोंनि दलाव फैदों। दा बे लोब लोब फैनाय खारनानो जाहैबाय थांनाय जे 2020 मायथाइनि मोनसे मोजां मोनसे सुक्तिखौ लानानै फैनायाव दा सान्ति जानायखाय रायजो राजाफोरा जोंनि दलाव लोंहोर फैदों। बेनिखायनो आरो बेबायदिनो जोंबो गोबां हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना जोंजों जगदान जाफैदों। बेनिखायनो जोंहा इजिलि बेबाराव जोङो उद्धार खालामनो हागोन। जों दिनै नुनो मोनो गृहमन्थ्रि बिथाङाबो नोंथांनि बियाबाव फैदों, माबायदि खालामदों? नोंथांमोना मिथिगौ जोंनि नैबे बियाबाव बिजेपि होननानै बेबायदि इसिबां मेम्बार्स गैया। दा गतिके बिथांमोना गावबागाव दलनि गावबागाव मोनसे फोसावनाय थायो। दा बेनिखायनो बिथांमोना फैदों, गावसोरनि दलफोरखौ एसे रायजो राजाफोरा एसे थाथों होननानै। नाथाय बिथांमोना थानाय नङा, बिथांमोनाबो जोंनि दलावनो फैगोन आरो बिथांमोना गावसोरनि खामानिखौ बिथांमोना मावदों। गुबै बादायलायनाया बबे मोनसे दोलोजों जागोन? बादायलायनाय बुंनो थाङोब्लाथ' आंनि मथे बेबादि गैया, जों इउपिपिएल जों हागोन बादि गैया, किन्तु खाथियाव नांगाला थानो हागौ, किन्तु जोङो माबायानो इउपिपिएलआनो एखे जों 22-23 हाजार भटआव जोङो थागोन।